आफादगिरिया गुबुन हिन्जाव लानानै खारनाय बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? मिसिखौ नोङाबा नों दायो मान दङ हर साबिया हर हर साबिया मिसिखौ नोङाबा नों दायो मान दङ हर साबिया हर साबिया आंनि बाबाया फुङावनो खामानियाव मावनो थाङो। आफादगिरिया गुबुन हिन्जाव लानानै खारनाय बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? मिसिखौ नोङाबा नों दायो मान दङ हर साबिया हर साबिया जोंनि सार मिसिखौ नोङाबा नों दायो मान दङ हर साबिया हर साबिया आंनि बाबाया फुङावनो खामानियाव मावनो थाङो। आंबो क्लासाव थाङो। ब्लगनि बसुमतारिया जोंहा बाबा आरो आं गैयि समखौ लानानै जों फैयोमोन आरो जों नुबाबो माने जोंनि सार होननानै खिन्थायो। बिथांखौ जों सन्देह खालामदोंमोन। बेखौ नागिरै नागिरै जों दिनै बरमा माबायाव मोनफैबाय रुमाव। ओंखायनो बियो जोंनि न'खरखौनो माबा गाज्रि खालामबाय बा धंस' सिलिंखार खालामबाय। बेनि थाखायनो बिथांमोननि माबानिफ्राय जों सन्देह खालामदोंमोन। दोलोनिफ्राय एसे सांग्रांथि लानांगौ आरो जों आंहाबो बिजामादै माबायाव मोनफैबाय। गावबो खोनानायाव गावबो बिजामादै मोनदों। बियो जोंनि न'खरखौनो माबा गाज्रि खालामबाय बा धंस' सिलिंखार खालामबाय। बेनि थाखायनो बिथांमोननि माबानिफ्राय जेरै दोलोनिफ्राय एसे सांग्रांथि लानांगौ आरो आंहाबो बिजामादै मोनबाय। गावबो खोनानायाव गावबो बिजामादै मोनदों। सन्देह खालामदोंमोन थानायाव बेखौ नागिरै नागिरै जों दिनै बरमा माबायाव मोनफैबाय रुमाव खालामनायलाय जेरै बरमा रुमाव लोगो मोनफैनानै रुम भारा लाना दंमोन। बिसोरो जोंनाव नुबाय नुनायाव जों रायज्लायनो होनना फैदोंमोन। नाथाय बियो सानैबो गारिखौ लाना थांबाय। नोंनि बिसिखौ लाना थांबाय? आंनि बिसिखौबो लाना थांदों। सानबेसे जाखो नोंनि बिसिखौ लाना थांनाया? आंनि बिसिखौ लाना थांनाया 14 दिन जाबाय। दा आंबो न'आव फुंनि 6टायाव थाङो खामानियाव। आंनि फिसाया थाङो स्कुलाव। दा बेयाव थारमाने आंनि गथ'आ नुयो एसे मिथिगौ आरो दिनै आं मिथिया दिनै आं खामानियाव थाङो 6टायाव थाङो 7टायाव न' मोनफैयो। बेयाव आं एसे हमदांनो हायाखैमोन। दा बोरै गथ'आ बुंनाय एसे हमदांनो हानानै बिदि नागिरना मोनबाय। सुबुदरा बबेनि इयो? बगैतारिनि। मा दोलोनि? UPPL ब्लकनि प्रेसिडेन्ट सालबारि। नोंसोरो नागिरनो फैदोंमोन मानसिखौ? जों नागिरनो फैदोंमोन मोनदोंमोनबो। ओमफ्राय दा बिसोरो आरोबाव बे रुमनिफ्राय खारखोमाबोलांबाय। रुम भारा लानानै दंमोन? रुम भारा लानानै दंमोन। ब्लकनि चक्रधर UPPLनि प्रेसिडेन्ट ब्लकनि बियो जोंनि न'खरखौनो माबा गाज्रि खालामबाय बा धंस' सिलिंखार खालामबाय। बेनि थाखायनो बिथांमोननि माबानिफ्राय दोलोनिफ्राय एसे सांग्रांथि लानांगौ आरो जाहाथे रायजो राजाया हमनानै दोनो बा UPPL दोलो माबा मोनसे बेबस्था लानांगौ। फिसाजो हरबाय। दा सासेयाबो फिसाजो दङ। दा चक्रधराबो बेयाबो बिजामादै दं आरो फिसाला दं। बेयाबो बिसि दं। नाथाय आंनि बिसिखौ लानानै थांदो। नोंहाबोथ' गथ' गथाय दं? बिहाबो गथ' गथाय दं? बिहाबो दं आंहाबो दं। आंहाबो बिजामादै मोनबाय। आफादगिरिया गुबुन हिन्जाव लानानै खारनाय बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? ससियेल मिडियायाव बहुत समाव ओरैनो नंखाय बाखाय खोथा सोलियो। मालाबा आंनि सायावबो बहुत खोथा नंखाय खोथाखौ खोनायो आरो बेखौ जेसेबांलागै पुलिसनि तदन्तनि दाराहै जों बेखौ फाइनेलि जानो हाया दासिमहालागै जों बे खोथाखौ बुंनो हाया। ओरैनो जोंबो खोनादों आरो नंथारगौबा बिथांखौ जोङो गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेक्ट खालामगोन। बेबायदि माने दैदेनगिरिफोरखौ जोंनो UPPL दोलोआव नाङा आरो बेखौनो जोङो बोराबखानानै जोंनि बे दोलोआव मोनसे साखोन दोलो जों बानायनो सेस्था खालामखाबाय थादों। बेखौ जों गाबोननि गेजेराव एक्सपेक्ट खालामो। जों बेखायनो बुंदों जे माने गोबां कनस्पिरेसि थायो। गोबां समाव नुदों माने बिर'धि पार्टिफ्रा बेफोरखौ मोनसे फोसावथिंनायबो मोनसे हाबाफारि मावनो नागिरो। बेखायनो तदन्तनि गेजेराव जि माने सैथोआ फैनाय लोगो लोगो जों बिथांनि सायाव एक्सन लागोन आरो बेफोरबायदि सोद्रोमाखौ जुदि गमामायनो नंथारगौबा जों गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेक्ट खालामगोन आरोखि।